लोमजानानै थैहां जानानै थाब्लाबो रावबो मानसिफोरनिफ्राय गरदसेबो दै मोनलोंनाय नङा। बे न'खराव ओरैबायदि बे न'खरनि मानसिफोरा आयौ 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 मासे देवानि जाजोबखो आयौ मासे देवानि जाजोबखो। फिसाला सानैयाबो गैया र' फिसाला सानैया जेनेबा खामायनो थांदों होननानै आं सानो। हौवा मानसि बिसोरो न'आव थानो मोनखाया, बाहेरायाव थानानै मावथिनानै जाहोग्रा मानसिखा बिसोरो। हिनजाव माहारिफोराथ' न' होननानै मोनथिनो नांगौ ना। आयु फुंनिफ्रायनो गैया बहा थांदों मा खालामहैदों, मोजाङावसो थांदों ना गाज्रियावसो थांदों। दिनै फुंनिफ्रायनो अदाबाव अर जोङासै। आयै मैया हराव दैहुआव दै लाबोनाय दैयानो दाबो गरदसेबो जामाखै। आयै मा जानांगौ बेबायदि संसार। आयै मानसिनि उदैनि खोथाखौथ' दोनथ', मानसियाथ' मानसियानोसै। फुंनिफ्राय ना दै गरदसे ना सा गरदसे। सा दैखौथ' बादानो मोखांखौनो नुबावाखै दाबो रावनिबो। आयु माबायदि जानांगौ। मोसौ बोरमा दाउ आयौ हांसोनिफ्राय हांसो गासैबो रानथाबनानै दङ। एसेबां सान्दुं गोसा, बे सान्दुङाव मोसौफोरनो दै हैनांगौ, बोरमाफोरनो दै हैनांगौ, बेफोरखौथ' मोनथिला। आयै फुंनिफ्राय हांसोफोरा दाउफोरा माइरं गरसे ओंखाम खबदसे खनजानो मोनाखै। मा जानांगौ बिदिजों संसारफोरा। आयै मा जाबावगोन आंनि न'खरा। सोर बबेयाव थांदों सोर माला फैयो, दिनै बेयावनो जिरायनानै नेथाबबाय थागोन आं, बिसार खालामगोन आं दिनै। सोर बहा थाङा मा खामानि मावहैया, बेसेबां खामायहैखो बाहेरायाव थांनानै हिसाब लाजोबगोन आङो। फैथों साफा फैथों। आयै मा जाखो? गाबज्रिना थाखौनो एसेबां रागाना? रागा जोङाबा मा मिनिनांगौ? नांगौबाल'सो आइ नोंसोरनो, बबेनिफ्रायबा फैबाल'सो आइ नोंसोरनो। हा बिमाया फुंनिफ्राय मा हालोदाव दङ, मोनजादों ना मोनलोंदों, बेफोरखौ नोंसोरो खबर लायो? थांसिगोन बिदिनो थांसिगोन आङो। बुरै देहा जाखाबाय, मा बेसेथो बोसोर थांनानै थाबावनो आङो। जि एसे थांनानै थानो थाखाय बैसो बासिनानै दंबावो, बे बैसोआवबो आं सान्थिखौनो मोननाय नंला। नोंसोरखौनो टेनसन खालाम नोंसोरनि टेनसनफोराबो खर'फ्रानो खामानि होला। फुंनिफ्राय मोनजादों ना मोनलोंदों रावबो सासेबो बिसार गैया। आं गासैखौबो बिसार लाजोबनांगौ, आंखौ रावबो सासेबो बिसार लाग्रा गैया बे न'आव। माथो जादोंब्रा, माखौथ' एसेबां लेब बुखिबाय थानो मोजां मोनखो? जेसेबांनो बुरि होलां एसेबांनो माथो मानसिया बुखि होलांसो जाबाय थाबाय। बिमाखौलाय आइ होननानै गाबज्रियाब्लालाय मा होननानैथो गाबज्रिबावनांगौ जाखो? गाबज्रिनायनिबो सम दङ, गाबज्रिनायनिबो मानसिनि मिनिं थानांगौ। ओरैनो मानसिया गाबज्रिदलाबाया। बिमा बुरिया सिं सानायफोरा थानो हाला। मालाबा बुंफेरो ओइ आयै नै सिं सानाया बे फैसाखौ लानानै नायहैथां होननानै बुंफैफेरो? हा गामि देवानि मारिहैगोन, दुन्दायहैगोन, न'आव फैगोन आयै ओंखाम खुरफै, आयै नै जि लेथ्राफोरा सु, बेफोरखौसो बुंनो रोङा नोंसोरो? थै नोंजों रायज्लायजाबाय थानाय नंलालै। मानसिया जेसेबां बुंलायलांगासिनो एसेबांनो खुगायाबो गोरा जालांगासिनो बेनि। आइ होननानै गाबज्रिजानो बायोबालाय मादै होननानैसो गाबज्रिनोसैलां दिनैनिफ्राय बाराबा। आयै नों ओंखाम ओंख्रि संबाय नामा? ए बिहामजो रानि? मा बिहामजो रानि जाखो आयै? दाउला गिसिब स्लाबै सिगाङावनो खामायहैनाया बेसेबांथो मोनबोखो? आयै आं खामानियाव थाङाखैना। मोनथिखागौ आं नों खामानियाव थाङाखै, देवानि मारिहैदों। आरो फिखुनजोनावसो सोंफैलायदों ओंखाम जाबायना जायाखै। फिखुनजोआसो बिहामजोनाव सोंनांगौ ना बिहामजोआसो फिखुनजोनियाव सोंनांगौ? आयै दानिया नों मानो आंजों मोजांखौनो रायलायनो नागिरला? माबा मोनसे सोङोब्ला माबा मोनसे बुङोब्ला आंनि फारसे नोंहा मानो इसेबां रागा जोंग्रा जाखो आयै? नोंलाय आंखौ दाखालिनो बुंखाबाय माथो दाउखानि सिगाङाव खर' गरम हिनजाव होननानै। आं खर' गरमखादा, खर' गरमखायनो आं दाना बिदि जासै बिहामजो रानि। आयै नोंहा आरो खोथा गैला नामा बुंनो? आं माला नोंसोरखौ नासयनानै रानि बायदि थाखो? आंखौ मानोथो नोङो बिहामजो रानि होननानै बुंबाय थाखो? मोजांसो रायलायदों आं, मोजांसो सोंदों। मोजां रायलायबानो जायोना? मोजां जोलैनि बिहामजो होननानैसो सानदोंमोन आं नोंखौ, माथो नोंसो संसारनि आग्लायनाय बिहामजो। औ आंखौ जुदि संसारनि एसेबां आग्लायनाय बिहामजो होननानै नोङो जुदि मिथिखादोंमोनब्लालाय नोंलाय मानोथो नोंसारानि थाखाय आंखौ सोंनानै लाया? आं बे न'खराव खारसननानै फैयाखै मिथिगौ। आंखौ बेबायदि बाथ्रा बुंनो नोंसो रायनानै लायदों। खोनासं आयै, गोदोनिफ्राय गोबां खालामजाबोबाय आरो गोदोनिफ्राय गोबां सिरियैनो दङमोन, नाथाय दा आं सिरि थाग्रा सोरांस्रि नंला। मोजां सोंब्लाबो मोजां खोन्थाया, मोजां रायलायब्लाबो मोजां रायलाया, बेफोरबायदिब्ला मा रागा जोङालासिनो थागोन ना माथो?
आं जुदि बे नखराव खारस'नानै हाबा जाफैनाय बिहामजोमोनब्ला आं सिरि थागौमोन नाथाय आंहाबो बुंनो पावार दङ मानोना बे नखराव नोंसोरसो आंखौ सोंनानै बिहामजो लानानै फैदों मिन्थिगौ दा नोंसोरनो लाबोदों नोंसोरनो गोसो बायदि बाहायनो सानबा जागोन नामा आंबो मानसिसो आंबो साननो हानाय मेलेम गोनां सासे सोरांसिसो आयै खोनासं आयै मोनसे खोथा बिहामजोखौ मोजां खालामनाय गाज्रि खालामनाय गासिबो बिहाव आरो बिखुनजोनि सायाव थायो मोजां खालामोब्लाबो नोंसोरनो आरो बिहामजोखौ गाज्रि खालामोब्लाबो नोंसोरनो नोंसोर मोजांब्ला आंबो मोजां आरो जुदि नोंसोर गाज्रिब्ला आंबो खाथि बाथि गैया आयु गबदि गबदि मानसिफोरा जोंबा हामनायनो जोंमारोथ' आंसो जावनो होननानै जमनानै दङमोन आंखौसो मोखां गन्थं खर' गासैखौबो जावदलाबना गालांजोब्बाय माथोहाय मा जाखो बे आंनि खाफाला मालायफोरनियालाय माथो सुनि ग्रहल'सो नाङोनो आंनियालाय मा ग्रह नांखो मंगल ग्रह बुध ग्रह नांजोब्बायना माथो सानफ्रोमबो सासे नङा सासे आंजों नांलायबाय थाग्राल' जाबाय नै मैयासो हुवाजों नांलायबाय आरो दिनै बिखुनजोजों नांलायबाय मा जाखो मानोथो एसेबां नांलायबाय थानायनि दिन सफैदों आंहालाय नांलाया सानब्लाबो दावराव खालामा सानब्लाबो गावसोरनो सिगां रागा फोजों लाबाय थायो आंखौहाय आंबोथ' मानसिसोना आंहाबो मेलेमसो आंहाबो मोनसे धैर्य थायो बे धैर्यआ बारबाथ' जाखागोनानो ना थै आं मोजां मोनालै बिदि संसारखौ खालि नांलाय खमलाय ओइ सोरांसि नैहाय बाल नोंखौसो होसो बोलायबाय आङो आयु दौरि एथ' गोरलै गथ'खौ लानानै मानो फैदों नोङो फैया नंब्लाबो न'निफ्राय ओंखारा नंब्लाबो जायाहाय जोंफोरनि खाफाला माबायदि नखरावसो हाबा जाफ्लांना लाखो बायदिसो मोनबाय आङो मा जालायखो नोंहाबो मा बुंबावनोहाय सोरांस्रि आंहा बिखुनजानो गथ' गोरलै बायदिसो गथ' गोरलैनिख्रुइबो बांसिनसो गथ' गोरलै बायदि मोनबाय आङो नंगौनि नङानि मोनसे खोथायावनो बोराबबाय थायोहाय नुवाखै दाखालि नाम दोनबायना बारहुंखा नाम दोननायनिनो दाय गावहा फसायाखैमोननो बारहुंखा नामखौ दा बेखौ दोननायनिफ्रायनो हनै फिसालाखौनो दांलाबो नायलाबो बिदिनो हायद' दे आंहाबोथ' हनै बेनो जागासिनो दामानि मा जादोंथाय आंहा नांलायनाय दिनल' जागासिनो दां गासैजोंबो नांलायबाय थानायल' जादों आङो माथो बुंबावनोहाय सोरांस्रि नोंहाल' नङा आंहाबो बेनो आंनि नखरनि खोथाफोरखौ आंनि दुखु दाहाफोरखौ आं रावनोबो खोन्थाया होननानैसो खोन्थाबाथ' गामि गंसे गान खनजासिगौमोन आंनि हौवाया मोजांखायनोसो हौवानि खाथिरावसो दङ आङो नङाब्ला मालाबानो हौवा सुवा गारनानै ब्लद लांबायमोन आंबोहाय मालाबा एकदम बांद्राय अधर्ज जाबा हौवा सुवा गारनानै खारना थांनो लुबैयोहाय नाथाय खारना थांब्लाबो बहा हनै फिसाजोनि थाखायनो थानो गोनां जायो आं खारगोन आं खारबाथ' आंनि फिसाजोखौबा माबायदि खालामगोन आलाय आन्थानि फिसानि मोखां नायनानैसो दंथारो आङो नङाब्लाथ' मा लांखियावनो खारबायमोनहाय आंबो जाम्बि सोरांस्रिसो नोंलाय मानो खारनांगौ नोंहा बे नखराव पावार दङ थोजासे नोंखौ जाय जेरै बाहायदों नोंबो बेबायदिनो बाहायफिननो नोंहाबो पावार दङ बे न'आव बाल आंहासो दा गोदो हुवाखौ गोसो थोनायाव बिमा बिफा नखरनि मानसिफ्रा माबायदि नायना लायासै हुवाखौ गोसो थोबाय हुवाया मोजांखा हुवाजोंसो संसार जागोन दुगि बायदि साननानै खारसनना लाफैबाय दा हनै बाल बायदि बिखुनजोजों नासयजाबाय था नांलायफिननोबो हाया बुंफिननोबो हाया दादागिरि खालामनोबो हाया एसे माबा मोनसे बुंब्लानो खारसननाय बिहामजो मैल' गैयै बिहामजो दाम गैयै बिहामजो होननानै बुंजायो सिरि थानाङो जोंफोरो नोंहालाय माथो सिन्था बाल सोरबा नोंखौ आगदाथिं होदोंब्ला नों आगसिथिं होफिननो हायो मानोना नोंखौ सोंनासो लाबोनाय ना सोंना लाबोजानाया पावार थायोहाय बेनिखायनो नंमारगौहाय सिख्ला बैसोआवहाय गोसो थोदों होननानै सेंग्राया मोजां सेंग्राजोंसो संसार जागोन होननानै मालाबाबो थांलाबायनाङाहाय नखरनि मानसिफोरखौ मिथियाबा बिमा बिफानि सोंना हरनायजों थां माबा मोनसे जाब्लाबो न'आव थांना थाहैनोबो हायो सोंना लाबोजादोंब्ला बिहा बिखुनजोजोंबो पावार दिन्थिनो हायो बाल आंहासो हनै फिसा सासे जोनोम होना लानानै पस्तायनाय बायदिसो मोनबाय आङो फिसाखौ जोनोम होनानै बाल बेयाव माबा मोनसे जाब्लाबो न'आव थांना थाहैनो सानब्लाबो जाया बिमा बिफाजोंसो दोखो रायजायो हुवा मोजां नायना थांदोंमोन ना दासो मोनदों होननानै बुंजायो बाल जेरावबो सान्थि गैया माथो होनबावनोहाय दे नोंहा जेरै आंहाबो बिदिनो बे बुहुमाव हिनजाव फिसा जोनोम लानायानो सुनि बायदि मोनबाय आङो औहाय ना नोंहाबो आंहाबो हनै माबायदि आरोबा बे संसाराव सोर बिहामजोआबा माबायदि खस्थ'यै दङ ना सोरबा माबायदि दङ सोरबा अनजानाया अनजादों बेस्रा दाउदै बायदि अनजादों सोरबा नासयजानाया नासयजादों आयै दाउखि सिलिं बायदि खालामजाखादोंहाय बे जोंफोरबायदि ओमफ्राय दे
नोंलाय फिसा गोरलैखौ लानानै मानो फैयामोन माबाहाय सोरांस्रि बाबाया गोरलैथार आं थुखैनो रोङा बिदिखौ नों थुखैनानै हरलाय बाल बिखुनजोखौ थुखैनो होबाय बिखुनजोआ नायफिनगारासैबो ओइ गोमथा बिसि आयु मा बुंनाय जाखोहाय बेलाय औ हायद' दे मा बुंनो जोंहा हौवा हिनजाव बिराद नांलायनाय खमलायनाय जाखोमागासिनो सिरि सिरि ओमफ्राय देरहा मा बदतमिस खोथा बुंदों नोङो आं जेबो मिथिया नों गोमथाजों रेस्टुरेन्टाव थांनानै गोथाव गोथाव जाहैलायनो हादोंना दिनै आंनो नोङो ना गुरनानै ना मागुर जाहोनो हानांगोन नङाब्ला खोथाया बोरैबा जागोन ओइ देरहा नों आंखौ नोंनि रुवाथि साननानै लादोंब्ला बे गोरोन्थि नोंनि हिनजावसो आङो जेसेबांखिनि बुंनो फोरोंनो थोननो मोन्थाय दङ बेसेबांखिनिल' मा बिनि बारगा नङा आयु मा जालायखो नोंसोरलाय माबा गिलु बालुसो मोनलायलांबायहाय आं नोंसोरखौ ओइ सोरांसै आं थानोसो गिलायलांबायहाय नोंसोरनि दावहाफोरखौ बोरैबा गिलु बालुसो नुथारबाय आङो आं थांनोसैहाय दम होबा सोलिया बेयाव ना मागुर गुरनानै जाहो आंनो नङाबा नोंनि बिखुङा बेरलागोनसो मा खालाम नांगौबा बिखुंखौ गथायनानै होगोन आङो माजों बुयो बु थेवबो नोंनि बे दादागिरि खोथाखौ आं माब्लाबाबो मानिया आरो एसेबां ना मागुर जानो गोसोब्ला थांनानै थोनहैया मानो दाउखाखौ देरहा नों जेरै आंबो बिदि आं गोमथानि बिसिब्ला नों दाउखानि फिसाय आया नों आंखौ एसेबो गियाखै उल्था फाथांबावसो मानो गिनो गोदोनि गिनानै थाग्रा सोरांस्रि नंला आङो मा बिमायाबो आंखौ नासयनो नागिरदों फिसायाबो आंखौ नासयनो नागिरदों नामा नोंसोर बिमा फिसा मा सानदों हो आंखौ नासयनानै जानो सानदों ना माथो हाया नोंसोरो मानोना सैथो आंजों दं